दिन जोंदों जेब्ला आङो एसे खाथियाव थांगोन सेन्सरा नांबाय अब्लानो नायनो हाला बेबायदि पावार जोङो आरो बे जाहैबाय सलार लाइट आं बेखौ इनस्टल खालामनायनि गुबै जाहोनफोर माखासे दङ 4000 वाट खोथाया जाहैबाय जेब्ला आं एसे दोरगोन मसुनो जोङो इलेक्ट्रिसिटि बिल गोबां फैनो हमसै आजिखालि गरम बोथोर आरो लोगोसे बिबां बांबावदों जोंहा जों बयबो मिथिखायो थावनि बिबां पेट्रल डिजेल आरो बिबां बांबावगोन बा बांबावसिगोन होननानै एनाउन्स जाखाबाय जायफ्रा जौ गोजा बा बिलाथि जौ लोङो बायनानै बिथांमोननि थाखाय गाज्रि खौरां 15% बिबां बांगोन अब्ला 100 थाखा जौ मोनब्ला 115 जाहैसिगोन आरो 200 थाखा मोनब्ला 230 जाहैसिगोन बेबायदि गोबां बारा पार्सेन्टेज आरो जों नायनो थाङोब्ला पेट्रल जाय डिजेल मेनलि पेट्रलखौनो बुंसै आं माइलेज होथारला गारिफोराव ओरैबायदि थाब जोबो मानो होनब्ला इथानला बिराद मिक्स जाबाय बारा नांनायनि गारि इन्जिनावबो प्रब्लेम होनो थांगासिनो दं बिदि बाराद्राय मिक्स जायोब्ला ओरैहाय थावनि बेसेनाबो बांनायनिफ्राय बांदोंसो बेबायदि बेखायनो आं मा सानबाय एटलिस्ट कारेन्टखौ एसे माबा खालामनो सेभ खालामनो सलार इन्स्टलेसन बाव आरो माखासे लाबोनानै दंफैबावगौ बैजों इन्स्टल खालामबावगोन आं बैजों सिथ्लाजोंबो इन्स्टल खालामबाय बेबायदि आरोना सलारा नोङो मोजां एसे सलार मोजांखौ नायनानै बायोब्ला अट' लाइट बेनो गोबां टाइम साननै गाहाम लास्टिं जायो कन्टिनिउ लाइट सावब्लाबो नैबे आंना साननै बारा लास्टिं होयो बे आरो सलारावसो कनभार्ट जागासिनो दङ मानसिफ्रा गोबाङानो आरो जानांगोनबो उफाय गैला देरहासार इस्लारिनि ससे मेथाइ खननाय खोनासंनि Sona는 saru, angin saru, sona는 saru.
दिनैनि बे सानजौफु देंखो समाव जौस्राङाव गाखोफैगोन जोंनिनो बयजोंबो मिथिसार जानाय